बे समावहाय आङो जोंनि सिगाङाव नुजाफैनो हानाय मानगोनां आलासि बिथांखौ नोंथांमोननि सिगाङाव सिनायथि होनो थाखाय गसंदों। जोंनि सिगाङावहाय हांख्राय हरजानाय बायदि जोंनि सिगाङाव आलासि बिथांखौ जिरायनानै थानाय नुदों। बिथांनि मुङानो रेभारेन्ड रनजित ईश्वरी। बिथाङा बेथेस्डा प्रेयार मिनिस्ट्रिनि फाउन्डार। बे जाहैबाय लांदांपारा जायगायाव दङ, गहपुराव। बिथांखौ दसे सम गसंनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय। अन्नानै जिरायफिनदो। बिथांजों लोगोसे आलासि फैफानाय दङ, मिसेस दिना सुस्मिता बसुमतारी। बिथाङा तेजपुरनिफ्राय। बिथाङा रेकर्डिं सेक्रेटारि। अन्नानै गसंथ'। हामबायसै। आरो बिथांमोनजों लोगोसे फैफानाय, अन्नानै गसंदो। गांसे आर'नाइ होनानै बरायनि। आरो बिथांजों लोगोसे फैफानाय जोंनिनो मोनसे फार्मा कम्पानिनि रिप्रेजेन्टेटिभ। बिथांनि मुङा शंकर। दिनैनि प्रग्रामखौ जोङो बे मोनसे मेडिकेल सेन्टार खुलिनायखौ बेखेवनो थाखाय लादों। जोङो न'खरनि जानानै जोंहा मोनसे इच्छा हास्थायनाय जायखौ जोङो गोसोआव लानानै दङमोन, बेखौहाय जोङो लुखांजेनदों 16 तारिख मार्च 2023 थांनाय बोसोराव। जोङो बेखौहाय जोंनि मण्डलीनि फालाव बिथांमोनखौ लिंबोनानै जोङो खुन्थिया गायसनदों। बेखौ लुयै दायो जोबनाय समाव जोङो बेखौनोहाय जोङो बे सुबिदाखौ जोङो मोनबाय। इसोरा जों साफ्रोमजोंबो लोगोसे थाबाय आरो जोंखौ दैदेनबोबाय, गासै खामानि मावनायाव हेफाजाब होबोबाय। बेनिखाय जोबोद गोजोननाय मोनदों आरो आफा इसोरखौ हामबाय होयो। गोबां खस्थ', गोबां सैनांनायजों बे न'खौ लुखांनो हाबाय फिसाहैनो। अब्लाबो जोङो बे फिसाजोंनो जोङो खुसि सन्तुष्ट। आरो बे न'खौ लुखांनानै जोंनि थांखिया जाबाय खाथि खाला थानाय जोंनिनो हारि, जोंनिनो मानसिफोर, बेयाव खुनु जाति, खुनु धर्मनि सायख'नाय गैया। गासैबो जायफोरानो नांगौ जागोन, लोमजानाय साजानाय, दुखु खस्थ' मोननांनायफोर, बिथांमोनखौ सेवा होनो थाखाय जोङो बेवहाय बे न'खौ लुखांनो जोङो नाजानानै दिनैहाय जों बेखेवनो थाखाय आखायाव लानो हाबाय। बे गासैबो इसोरनि अननायजों। आरो बेवहाय दिनैहाय जोङो लुखांनायनि उनाव, बेखेवनायनि उनाव जोङो बेखौ गाबोननिफ्रायनो खुला लाखिगोन। बेवहाय जोङो सुबिदाफोर माखासे मोनगोन। गासैबो दा फुल फ्लेजेड जोंनियावहाय सुबिदा जानाय नङा। जोंनियावहाय मुलिफोर मोनगोन, डक्टरजों नायजानो मोनगोन। जोंनियावहाय डक्टरफोर फैगोन, स्किन स्पेशलिस्ट डक्टर फैगोन, जोंनियावहाय डायबिटिस स्पेशलिस्ट डाक्टारफोर फैगोन, आरो जोंनियावहाय आरो बेबायदि गुबुन गुबुन डक्टरफोर फैगोन। आरो आंबो थागोन, आंनि मिसेस डक्टर द्रुसिला बसुमतारी, बिथाङा हमिअपेथि स्पेशलिस्ट, हमिअपेथिनि। बिथांजों नायजानो थाखाय फैनो हागोन। बेवहाय गासै हमिअपेथिनि मुलिफोरखौबो मोनगोन आरो एल'पेथिनि मुलिफोरखौबो मोनगोन। गासै जेसेबां हायो जोङो नाजागोन ट्रिटमेन्ट होनो थाखाय। बे गासैबो बेयाव लकेलाव थानाय जेसेबांनाखि जग्रा जन्थाफोर जागोन, गासैबो बे सुबिदाखौ लानो हागोन। आरो गोबां सुबिदा जोङो लासैनो लाबोगोन आरो बेखौहाय जोङो बारायलांगोन। सार्भिसफोरखौ जोङो लासैनो बारायलांगोन। दा जोङो स्मल मोनसे फिसा
फिसा मोनसे जागायजेननायजों जोङो बेखौ फेदेरलांनो नाजादों खनसेनो जोङो गिदिर खालामनो हाया नाथाय जोङो फिसा अबस्थाजोंनो जोङो बेखेवनानै जोङो लासैहैनो बेखौ फोजौलांगोन आरो फेदेरलांगोन आरो आं हामबाय होयो लोगोसे आंनि खाथियावनो थानाय बिथां डक्टर पि बर' बिथाङानो स्किन स्पेसियलिस्ट बिथाङा बर्थमान दायो सप्तासेयाव खेबसे फैगोन बिस्थिबार दिनाव फैनो थाखाय बिथाङा नाजादों आरो बिथाङा सम होदों बिस्थिबार दिनखौ आरो उनाव बांसिनहाय बेबायदिनो नायजाफैनोहाय बांसिननिफ्राय बांसिन जुदि फैयोब्ला बयबो फैयोब्ला बिथाङा बांसिन सम होगोन आं बेखौ मिजिंथिदों बिथाङा सासे आंनि जोङो मेडिकेल कलेजाव फरायजेननायनिफ्राय जोङो लोगो मोनलायनाय जोङो एखेयैनो फरायनानै फैनाय बिथाङा आंनि बहुद क्लोज फ्रेन्ड आरो बिथांखौ आङो दिनैहाय आंजों लोगोसे थाफानो मोननायनि थाखाय आरो आंजों लोगोसे आखाइ होफानायनि थाखाय आं बिथांखौ हाजासे हामबाय होयो आरो बिथांनि न'खरखौबो आङो लोगोसे बिथांजों लोगोसे हामबाय होयो मेडिकेल सेन्टार बेखौ इन'ग्रेसन खालामनायाव हांख्रायहरनाय आंनि बिसासोरो डक्टर बिजु आरो डक्टर ब्रुसिला आरो बिथांनि फेमिलि आरो ट्रास्ट वेलफेयारनि गासै सोद्रोमा नोंथांमोना थि लानानै लिंहरनाय आं नोंथांमोनखौ साबायखर होदों आरो आं साबायखर होदों दिनै जेसेबां बेयाव इन'ग्रेसनाव हांख्रायजानानै दंफैयो आं बिथांमोननिसिमबो बेटिस्टा प्रेयार मिनिस्ट्रिनि जानानै आं नोंथांमोननो गोजोननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय जेमासि दायो जों बे समावहाय दसे इसोरनि बाथ्राखौ फैनि आरो बे बाथ्राखौ लाबोनायनि गिबियाव 1 Corinthians chapter 3:10-13 बेखौ जों फरायनि आं पास्टरखौ अननानै खावलायदों जोङो बे समावहाय फरायनि 1 Corinthians 3:10-13निफ्राय फरायनि आंनो होजानाय इसोरनि दया बादि आङो आखल गोनां न' लुग्रा बादि न'नि हा सिङावनिखौ दोनबाय नाथाय गुबुन सासे बिनि सायाव लुयो आन्थाय साफ्रोमबो बियो माब्रै लुयो होननानै नायथों मानोना दोनजानायखौ नागारनानै रावबो गुबुन न'नि हा सिङावनिखौ दोननो हाया बियो जिसु ख्रिस्ट आन्थाय सोरबा न'नि हा सिङावनि सायाव सना रुपा दाम गोसा अन्थाइफोर दंफांफोर थुरि नङाब्ला नोलोजों लुयोब्ला साफ्रोमनिबो मावनाया नुजा होजानाय जागोन जोंबो नायब्ला पौला मोनसे एक्सप्रेस खालामदों साफ्रोमबो न'खौ लुयो दहाय जोंनि मानगोनां पालकाबो फरायदों हिब्रु चैप्टार 3:4 न' लुनायनि सोमोन्दैखौ लानानै आरो जिसु ख्रिस्टआबो मोनसे दृष्टान्त होदोंमोन साननो गोरों आरो साननो रोङिनि न' लुनाय आरो बेवहाय जों नायोब्ला जों बेखौ नुनो मोनो साननो गोरोङा मालाय गोथौ जावनानै अन्थाइनि सायाव गावनि न'नि बिथाखौ फसंदों आरो बे न'खौ लुखांनायनि उनाव बार आरो अखा दैबाना सौलाबो बे न'खौ सौफायनो हायाखिसै होनदों आरो साननो रोङिया बालानि सायाव न'खौ लुबाय आरो बेबादिनो अखा बार दैबाना फैबाय आरो सौब्ला बे न'आ बायफ्रुबाय बेवहाय बिराद गिदिर मोनसे टिचिंखौ जों नुनो मोनदों That means जे फाउन्डेशन दिनै जोंनि फाउन्डेशन आंनि फोथायनायनि फाउन्डेशन बेनो गिदिर आंनि गोग्गोम जानांगोन आंनि फोथायनाय फाउन्डेशना जुदि जिसु ख्रिस्टनि सायाव डिफेन्स खालामनानै आं जिखिया मावा माने बेवहाय फोरबोआ
गावनो लोगोसे थानानै हेफाजाब होयो आमेन हालेलुया आमेन बेनिखायनो बे अन्थाइनि सायाव होननानै जेखौ बुंदों बिराद गिदिर बे अन्थाइया आरो आं बे अन्थाइखौ बिराद आं नायबोदों जेखौ जेनेसिस 39:10 आव बुंदोंमोन शिल' जेब्ला फैगोन शिल' मीन्स बे हिब्रु राव बे अन्थाइ आरो बे अन्थाइया सोर जों नायगिरबोयोब्ला आइजाया 26:4 आव बुंदों जोंनि फोरबोआ अनजिमा गैयै अन्थाइ आरो जों 1 Corinthians chapter 10:4 आव नायोब्ला जाय इजराइलफ्रा जे अन्थाइनिफ्राय गोथां अन्थाइनिफ्राय दै लोंदोंमोन बे अन्थाइया ख्रिस्ट आमेन हालेलुया आमेन किन्तु बर' बाइबेलाव आंखौ फरायसाया 1 Corinthians okay no problem English also clear 10:4 1 Corinthians बर'आव बे अन्थाइया ख्रिस्ट होनाखै किन्तु गुबुन बाइबेलाव होनजोबदों एसे फरायसाया 1 Corinthians chapter 10 verse 4. And drank the same spiritual drink, for they drank from the spiritual rock that accompanied them, and that rock was Christ. Amen. That rock was Christ. Amen. बे अन्थाइया ख्रिस्ट अन्थाइजों रुजुदों फोरबोखौ आरो बे मानो अन्थाइजों रुजुदों बे बाथ्राखौ नाय बेनिखायनो आं मोनसे बाथ्रा बुंदों जे जोंनि ट्रुथ बेवहाय दा ट्रुथ बे मेडिकेल सेन्टारनि नामा ने ट्रुथ वेलफेयार इज इट नट माने फोथायनाय नाथाय मा फोथायनाय बहा फोथायनानै लुदों आइ डोन्ट नो डक्टर बिजु नाथाय आं बेखौनो बुंदों डक्टर बिजु आरो डक्टर ड्रेसिला आइ नोंसोर ख्रिस्ट'नि सायाव भरसाखौ दोननानै बे ट्रेस वेलफेयारखौ लुदोंब्ला हाजारसे समस्या फैगोन धर्मआ फैगोन आनजाद फैगोन बेखौ सौफैहानाय नङा आमेन हालेलुया आमेन बे जाबाय नोंथांमोननि फेथनि सायाव ट्रास्टनि सायाव इफ इउ ट्रास्ट द लर्ड जिसास क्राइस्ट जुदि प्रभु जिसुनि सायाव फोथायनाय आरो भरसाखौ दोनोब्ला एजे जों ख्रिस्टियान मानसिफ्रा जों जिसुनि सायावसो डिफेन्स खालामो आं मोनसे आं गोसोखांदों जेब्ला 1991 आव आंखौ आन्ध्रायाव लांदोंमोन बिजाबराव बेबादि मोनसे क्लिनिकखौहाय इन'ग्रेसन खालामनो मोनहैदोंमोन आं आरो बे क्लिनिकआ दिनै नाहरदो मोनसे सेमि गभर्नमेन्ट बादि बिराद गिदिर हस्पिटाल जाबाय आमेन हालेलुया आमेन माब्रैनि मानोना आं बिराद नुदों बि फाउन्डार डक्टरखौ जिसुनि सायावसो भरसा खालामनानै बे इनस्टिटिउसनखौ लुदों आरो जों दिनै बेनो आं बुंदों दिनै बे ससाइटिया ट्रास्ट वेलफेयार ससाइटिया जिसु ख्रिस्ट'नि सायाव डिफेन्स खालामनानै लुदोंब्ला अब्ला दहाय जोंनि मानगोनां डक्टरफ्रा बुंदों जोंनि बे एरियाफ्रानि मानसिफ्रा जोंखौ मदद हो नङा नोंथांमोना फोरबो जिसुनि मददखौसो बिनांगौ आमेन जेब्ला फोरबो जिसु ख्रिस्ट'आ फैनानै गावनो डक्टरनिख्रुइ डक्टर if you trust the Lord Jesus Christ he is a biggest doctor the best doctor जाय दिनै डक्टरा थैनायखौबो फोथांदों आमेन बे जोंनि डक्टर आरो आं बुंदों फिसाफोर नोंसोर बे डक्टरफोर जिसुनाव भरसाखौ दोनोब्ला प्रभु जिसुआ नोंसोरनि गासै नोंसोरनि मेगनखौ नोंसोरनि गोसोखौ नोंसोरनि आखाइखौ बियो हल खालामगोन आमेन बे सलायगोन आमेन जेब्ला सलायगोन ओरैबादि नों पेसेन्टखौ दाङोब्ला नों अलरेडि हिल नोंनि आंनि फोथायनाया जिसु ख्रिस्ट'नियाव
गोग्गोमै फोथायनानै बेखौ नुबायब्ला फोरबोआ दिनैहाय बे न'खौ फोथारगोन आं फोथायदों जों नङा आं नङा बेयाव फैनायफ्रा बेखौ इन'ग्रेसन खालामनो हाया किन्तु इन'ग्रेसन खालामगोना जेखौ आं गावनि मेगनजों नुवा नाउ हि प्रेजेन्ट उइथ मी इज इट नट इफ यु ट्रास्ट नों फोथायोब्ला मानोना जिसुआ बुंदों जों बाइबेलफ्राव मोनसे नैबे मेथ्यु 18 19 आरो 20 आव मेथ्यु 18 20 आव Coba Matthew 18:20. Moti otroni bisho. For where two or three come together in my name, there I am with them. Amen. Where gathering the 2 and 3 in my name, I will be there. Amen. Now he present. If you don't Dr. Niju, please pray to Lord Jesus Christ. He will be integrate your trust welfare medical center. जेब्ला बे आरि खालामबाय जेब्ला बिनि सायाव मोनसे डिफेन्स खालामबाय बेयाव बेमारि फैनाय मानि गासैबो हिलिं जाजोबबाय सोखा जाजोबबाय अब्ला फैनाङा लिंहरनाङा नोंसोरो गावसोरनो होसोबोखागोन मानोना लिरनाय दं हाजो थिखिनियाव थानाय नोगोरा थाखोमा हाया नंगौना नङा इसोरा बेयाव ब्लेस खालामाला नोंसोरखौ आइ दृशिला दिनैल' बेयाव इन'ग्रेसन खालामनानै प्रेयार खालामगोन बे नङा आंनि बेबादि जेराव आंनो रेसपन्स होबाय until unless where I pray in my personal prayer that time I remember anytime बेमारिफोरखौ बेबादि बेनिखायनो आंनि पर्सनेल प्रेयार I will be remembered that time don't worry जेबो जिंगा दासि आं दिनै बेखौ मोनसे एक्सपिरियेन्स होलांदों जास्ट आं मोनसे एनिग्रेटल' आरो खिथाल' हासनाय जास्ट आं सिम्पल ordinary person actually I am very ordinary person but I hope नाथाय आं फोथायो सोरबा जोंजों लोगोआव थायो आमेन आरो बेनो दिनै बेखौ एनिग्रेट खालामगोन आं फोथायदों नोंसोरनि फाउन्डेसना जिसुनियावब्ला बे ग्र'आ जागोन आरो बे मानसिफोरनि बेनिफिसारिस जागोन आमेन लाभ जागोन बेयाव आं नुहुरदों आं बेनिखायनो बुंबाय थादोंमोन आं रंजादों जे एन्टायार बे अबस्थायाव दिनै क्रप मेडिकेल मोनसे हस्पिटाल थादोंमोन एन्टायार बे जायगायाव बिराद गिदिर जोंनि थाखाय इसोरा अनुदान होदों आरो बिनि बादै दिनै बिजुआबो मोनसे खालामबावबाय आरोबाव जाबावनांगौ आमेन हालेलुया आमेन अब्लासो ओनसोला डेभेलप जागोन अब्लासो ओनसोला सुबिदा जागोन बेनिखायनो दिनै बेवहाय जानायावहाय जोङो मगन सावरायनायाखौ दोननो नाङा जानांगौसो आरोबाव बेबादि जाबावनांगौसो जेरावहाय जोंनि बे एन्टायार जायगाया देहा सावस्रिनिथिङै ट्रिटमेन्टआव सुबिदाखौ जों मोननो हायो आं नुदों दिनैहाय आं मेडिकेलनि खोथाखौ लानानै आं बेखौ बुंलिया नाथाय आं बेखौल' बुंलांसै दा दिनै जे जोंनि फोथायनाय भरसाखौ जिसुनियाव दोनदो आमेन हालेलुया आमेन आं बेखौ नुदों बुंबाय थादों 2000आव मा जादोंमोन डक्टरा पेसेन्टखौनो गियो डक्टरफ्रा पेसेन्टखौनो गिदों बेयाव बर' that time you are afraid नोंसोरो गिदों बेनिखायनो प्लास्टिक गानलायनानै हेन्ड ग्ल'भ होनानैसो दांदों वाव 2000 सनाव 2020आव
COVID no. Ha? नुदों आंखौ जेब्ला आसाम राइफलनि ब्रिगेडियार आं लिंहरदों आं फैदों आसरित इसोरनि ग्रेस आबथुदोंमोन आङो जेब्ला कारिगावआव आंनि गारियाव सफैबाय आं माइकेल दिमारिखौ बुंदों माइकेल क'क्राझारा रेड जन नामा नङा मेन रडना रेड जन नङा नोंनि कमार्स कलेजाव थांनाय रडना रेड जन नामा नङा नोंनि न'आ रेड जन नामा सात ओइदा सैदु पस्ट 15-16 खौ जोङो फरायो बे समाव आङो फरायदों आङो बे मन्दिरखौ दिथा होगोन आरो सोरबाया बेयाव फैनानै आर'ज खालामफैब्ला आङो खोनासंगोन मानोना आंनि मुंखौ अरायबो लाखिनो थाखाय आं बे जायगाखौ सायख'बाय आंनि नोजोरा आरो गोसोआ लागारबो बे न'नि सायाव थागोन आरो लागारबो रैखा खालामनानै लाखिगोन आङो फरायहरगोन माथाइनि माथाइनि 18नि 20 मुङै फरायगोन मानोना सानै नङाब्ला साथाम आंनि मुङै ज' जानायावनो आं बिसोरनि गेजेराव दङ इसोरा बे गावनि राव फरायनायनि हिसाबै जोङो बे फिथाखौ हास'नायनि सिगां जों लोगोसे जों इसोरनावहाय प्रार्थना खालामो जाहाथे बे न'आव इसोरा जोबलायबाय थायो ट्रास्ट मेडिकेल सेन्टार बेखौ आं बिफा बिसा आरो गोथां जिउनि मुङै एलिगेसन खालामो बिसोआ बाख्नाय जाथों अरायसम थाथों दा जों आफा दरजाखौ नखरनि खालामबाय मेइन आफा इन्दरखौ आफा दा नोंनियाव भरसा खालामदों बेयाव जेब्लानो आफा थाव दैखौ सारगोन अब्लानो मोनफ्रोमबो आफा सामग्रिखौ नों फोथारगोन आरो मोनफ्रोमबो सामग्रिनि गेजेरजों बे बिसाफोरनि हेफाजाब जाथोंसै आफा आं नोंनियाव आरज खालामदों प्लिज हलि ग'स्ट जिसु बाबा गासैखौबो नोंनि सायावनो डिफेन्स खालामनानै बे ट्रास्ट मेडिकेल सेन्टारखौ आफा नोंनियाव गथायबाय नों दिनै बेखौ अपेन खालामनानै होदो आरो बे ट्रास्ट मेडिकेल सेन्टारखौ आफा नों बोर गोनां खालामदो आं नोंनि आखायाव गथायबाय नोंनि बिसा जिसुनि आं एबा लाखिबाय Kimđâu? सात ओइदा सैदु पस्ट 15-16 खौ जोङो फरायनो 15-16 फोरखौ
बे समाव आङो फरायगोन आङो बे मन्दिरखौ दिथा होगोन आरो सोरबाया बेयाव फैनानै आर'ज खालामफैब्ला आङो खोनासंगोन मानोना आंनि मुंखौ अरायबो लाखिनो थाखाय आं बे जायगाखौ सायख'बाय आंनि नोजोरा आरो गोसोआ लागारबो बे न'नि सायाव थागोन आरो लागारबो रैखा खालामनानै लाखिगोन आङो फरायहरगोन माथाइनि माथाइनि 18नि 20 मुङै फरायगोन मानोना सानै नङाब्ला साथाम आंनि मुङै ज' जानायावनो आं बिसोरनि गेजेराव दङ इसोरा बे गावनि राव फरायनायनि हिसाबै गासैबो जोङो बे फिथाखौ हास'नायनि सिगां जों लोगोसे जों इसोरनावहाय प्रार्थना खालामो जाहाथे बे न'आव इसोरा जोबलायबाय थायो ट्रास्ट मेडिकेल सेन्टार बेखौ आं बिफा बिसा आरो गोथां जिउनि मुङै एलिगेसन खालामो जिसुआ बाख्नाय जाथों अरायसम थाथों दा जों आफा दरजाखौ मोखांनि खुलुमबाय मेन आफा इन्दरखौ आफा दा नोंनियाव भरसा खालामदों बेयाव जेब्लानो आफा थाव दैखौ सारगोन अब्लानो मोनफ्रोमबो आफा सामग्रिखौ नों फोथारगोन आरो मोनफ्रोमबो सामग्रिनि गेजेरजों बे बिसाफोरनि हेफाजाब जाथोंसै आफा आं नोंनियाव आरज खालामदों प्लिज हलि ग'स्ट जिसु बाबा गासैखौबो नोंनि सायावनो डिफेन्स खालामनानै बे ट्रास्ट मेडिकेल सेन्टारखौ आफा नोंनियाव गथायबाय नों दिनै बेखौ अपेन खालामनानै होदो आरो बे ट्रास्ट मेडिकेल सेन्टारखौ आफा नों बोर गोनां खालामदो आं नोंनि आखायाव गथायबाय नोंनि बिसा जिसुनि आं एबा लाखिबाय 힘들어.